नोंथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय जे जों दिनै मोनसे गोनांथार जे बाथ्राखौ लानानै जों दिनै मोनसे क्लियार मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै, जे दाख्लै बावैसो जे जालांनाय बाथ्राखौ लानानै जे खान्दा बा बिग्राय बसुमतारी बिथाङा इन्डिभिजुवेलि दिनै मोनसे पलिटिकेल पार्टियाव बिपिएफआव बिथाङा जयेन जाहैदों आरो जयेन जाहैखांनायनि उनाव दिनै बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ दिनै नाम लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे दिनै आङो आंजों लोगोसे दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा दिनै खावलायदोंमोन। दा बेवहाय बे बिथांनि थाखाय मोनसे जोंनि सायाव जे बाथ्रा बुंनायखौ सोरनिफ्राय अथरिटि मोननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव जों दिनै गोख्रोङै बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंहा जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे दिनै अर्गेनाइजेसन आरो बे रावनिबो बेनाराव जों दिनै गैया आरो बेवहाय उइदाउट कनसार्न दिनै सोरबाया फरामनि अथरिटिनि उइदाउट कनसार्न दिनै इन्डिभिजुवेलि जयेन जाहैनानै जोंखौ बाथ्रा फुनदेरनायनि सायाव जोङो गोख्रों रावै सोंखारिदों, जाहाथे बिथाङा बे रावखौ बुंनो नाङामोन। इन्डिभिजुवेलि गाव दिनै जयेन जाहैदों, सिरियै गाव पलिटिकेल लेभेलाव थानानै खामानि मावनो बिथाङा हयथ' सानदोंब्ला मावहैनाया सिरियै थांनाया मोजां। दा बेवहाय जोंनि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बा अर्गेनाइजेसनखौ लेंहरनांगौ बा बुंनांगौनि जेबो खोथा गैया, जाहाथे बे बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों। आरो बावैसो सिगां जोंहा बे दाख्लै मोनसे स्टेटमेन्ट बिथांमोनहा होदों, बेवहाय फिलिप नार्जारि बिथाङा जोंनिनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिनो चिरां जिल्लानि नेहाथारि आरो दिनै सासे बिबानगिरि बेवहाय दंफायो, जाय मा होनो रुबु सननो बिथांखौ। दा बिथांमोना जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि उइदाउट कनसार्न उइदाउट दिनै साजेसन लायाजासे माखासे बिथिङाव प्रेस मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों। दा बेवहाय बिथांमोना बिदि बुंनो नाङामोन। फराम हिसाबै जोंनाव अथरिटि पार्सन दं, अथरिटिनाव कनसार्न लालायनानै बाथ्राफोरखौ क्लियार बुंनोबा हामगौमोन। दा बेनि सायाव जाहाथे नेक्स्ट बिथांमोना जाहाथे बे रोखोम मोनसे स्टेटमेन्टखौ होआ, आं बेखौ खावलायबाय। आरो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया दिनै गोथौ आरो गुवार बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों दिनै मोनसे ज' जादों आरो बेवहाय गोबां जोंहा जेंना दं, गोबां जेंना दं जोंहा। बे जेंनाया दिनै सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै। दा बेखौ पलिटिकेल भाबै प्रेसार होनो थाखाय जों दिनै मोनब्रै जे गावस्रानानै थानाय जे आफाद, बे आफादा दिनै जों गोग्गोमै खौसेथि जानानै जों सरकारखौ दिनै प्रेसार होदों। आरो बे प्रेसार होनायाव दिनै जोंनि इउनिटिनिफ्राय सोरबाया दिनै गुगालांनो नागिरदोंब्ला बेवहाय हयथ' एसे सिन्था खालामनाया मोजां। जोंनि इसुखौ, जोंनि जेंनाखौ जुदि बोस्रांनांगौबा जों इउनिटियै थानांगोन आरो इउनिटिनि गेजेरजोंसो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायाव दिनै बे जाफुंसारगोन, जों बेखौ हास्थायो। ओंखायनो आं लोगोफोरखौ खावलायनो लुबैदों, जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं, जाहाथे गोनो गोथो सिन्था खालामनाङा। दिनै पलिटिकेल पार्टिया दिनै बे बोसोरबानि थाखाय, खिन्थु जोंनि जेंनाया सोरबा बोसोरबाजों जोबनाय बे जिनिस नङा। बेखौ बोस्रांनांगौब्ला जोङो दिनै गोग्गोमै खौसेथियै थानांगोन आरो जायफोर सिस्टेमाव थानाय मानसिफोरखौ जोङो दिनै जों ज' ज'यैनो बाथ्राखौ बुंहोनांगोन, बेखौसो जों दिनै हास्थायदों। ओंखायनो जोंनि जेसेबां इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दं, बिथांमोना जाहाथे गोनो गोथो जानाङा। दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां दैदेनगिरि दं, दिनै सान हर जिरायाखै, दिनै जेंनानि सायाव सिन्था खालामदों, जेंनानि सायाव दिनै नाजादों आरो जेंनानि सायाव दिनै। सोरखौबा लोगो हमनानै बाथ्रा बुंदों, प्रेसार होदों। खिन्थु दिनै जों मिडियानि गेजेराव बेफोर बाथ्राफोरखौ दिनै फोलाया बुङाखै। खिन्थु स्पेसियेलि जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे बोसोरसेनि गेजेराव गोबां खामानि मावदों, बहुद खामानि मावदों। दिनै जोंनि जे थांनाय समफ्राव जोङो दिनै दिल्लीयाव लोगो हमहैनानै बाथ्राफोरखौ दिनै फोरमायदों जोंनि जेंनानि सायाव। दिनै स्टेट अफ गभर्नमेन्ट अफ आसामावबो जों दिनै जोंनि जेंनानि सायाव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया दिनै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। दा बेवहाय जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया मोनसे गुरुत्थ जों होजादों आरो बेखौ नायोब्ला जोंनि सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानाङा, दिनै खौसेथि इउनिटियावनो थानांगौ। आरो बबेबा मोनसे सोरनिबा प्रलबन, सोरनिबा मोनसे लब देखायनायाव जाहाथे इन्डिभिजुवेलि बाथ्राखौ सिन्था खालामनानै माने राजनिथिकफ्राव जाहाथे बाहागो लाया, माबा जयेन जाया, आं बेखौ खावलायदों। जोङो टाइम एन्ड सिटुवेसना जेब्ला फैयो, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे बाथ्राखौ सिन्था खालामगोन। खिन्थु दायो जोङो जेंनानि सायावनो दिनै खौसेथियै सिन्था खालामगासिनो दं। आं बेखौ जोंनि गासै कलिग्सफोरनि गेजेराव आं फोरमायहरनो सानदों। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया माने सानजा उदालगुरिनिफ्राय लानानै सनितपुरसिम थाबायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। दा बे हाबाफारिया मावफुंजाजोब्बाय ना मावफुंजाजोबाखै? एक्सुवेलि बियो आनफर्सुनेटलि बै समाव मोनसे गोबां माने बेवहाय बाथ्रा हाबनानै दं। दा प्रग्रामखौ लादोंमोन, दिनै प्रग्रामा जुरिजेननाय समावनो मोनसे सरखारनिफ्राय मोनसे माबा होदों जोंखौ, माने होबथानायथ' डाइरेक्टलि होबथानाय होननायखौ जोङो मोनाखै, माने दसे सम नेथ' बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन। खिन्थु जों रिपिट बे खामानिखौ दिनै माने सम आरो थासारिया जोंखौ माने थोनाखिसै, जायनि थाखाय बेखौ जोङो दोनथ'नो गोनां जादों। आरो ड्राग्स आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि थाखाय माने एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा माने होबथानायनि राहा लाबोबाय थादों, आथिखालाव बेनि खामानिया माबायदि सोलिगासिनो दङ? एक्सुवेलि बे ड्राग्स आरो एन्टि ससियेल जेखि एक्टिभिटिस, बिनि सायावथ' इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया गोख्रोङैनो मोनसे बाहागो लादों आरो बेखौ जोङो फोरमायहरनो सानदों, जाहाथे बिनि सायाव दिनैसिमबो जिरायनाय गैया, जेराव लोगो मोनदों बे हाबाखौ मावबाय थादों। आरो आङो रायजो राजानिफोरनि गेजेराव मोनसे फोरमायनो सानदों, जाहाथे बेखिनि ड्राग्स आरो एन्टि ससियेल बेनि बेलायाव जुदि सोरबाया दिनै मा होनो बेखौ रायजो राजानि गेजेराव जाहाथे माबा खालामनो हायाखैब्ला, दबथायनो हायाखैब्ला, बेखौ जाहाथे जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि माबायाव जाहाथे बिथांमोना फोरमायहरनो हागोन। आरो बेवहाय जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे इनिसिटिभखौ जोङो लानायनि बेब'स्थाखौ जोङो लागोन। आरो बेवहाय समाजारि जेसेबां माबाफोर दं, प्रब्लेमफोर दं, बेवहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफआ दिनै बाहागो लाबोदों। जेराव जे प्रब्लेम जादों बेहाय बाहागो लादों। लास्ट मोनसे कुइसन, एनडिएफबि मुंख्लं न'खरफोरनियाव माने खौरां लानाय बा गिदिंनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन, दा बे खामानिया बेसेबांसिम मावफुंजादों? इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे मोनसे डिसिसनखौ जों लानानै दोनदोंमोन आरो सम आरो थासारिया मोनसे माबायाव जोंखौ माने खाबुखौ होथ'वाखै। मानो होनोब्ला गिदिंनाय समाव जोङो माबा मोनसे बिथांमोननिसिम खौरां लाहैनायाव जोङो जोंनि फरामनिफ्राय माबा मोनसे एरेन्जमेन्ट जों खालामथ'नो हायाखै। आरो माखासे बिथिङाव जोङो जोंनि अर्गेनाइजेसनेलि माखासे मेटाराव जोङो दिनै बिजि जानानै दं। ओरैनो बेखौ जों फोसावनानै दोनखाबाय, जों हाबनायनि बेब'स्थाखौ जों लादों। एक्स एनडिएफबि हिसाबै आथिखालाव दासिमबो फेक्सन हिसाबै दङ नामा, जेरै आरडि एस बेफोरबायदि दासिमबो दं नामा नोंथांमोननि गेजेराव? एक्सुवेलि बे बुस्थुखौ थांनाय जेनोखि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि 2022नि जोङो 21 अक्ट'बराव जेब्ला नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जेब्ला दादोंमोन, दिनैसिम बोसोरसे जाबाय। दा बै दाजेननायनिफ्राय जोंनाव फेक्सन होननाय। माबायानो जोंनाव गैलिया। आरो बेखौ जोङो दिनै खुगायावबो लाबोआखै। सोरबा आरडि फेक्सन, सोरबा S faction, P faction, D faction होननाय बाथ्राया जोंनि खुगायाव बै समनिफ्रायनो गैलिया। दा जों मोनसे इउनाइटेडलि जों दिनै मोनसेल' थांखिजों, मोनसेल' गोसोजों जों खामानि मावदों। बेवहाय सोरबाया बुंलाबायदोंबा बे गावनि खोथा, खिन्थु जोंनाव मोनसे जों मोनसे अर्गेनाइजेसन जोङो जाबाय। जों प्लेटफर्मा जोंहा दिनै मोनसे फुल फ्लेजेड जाबाय। आरो जोंनि मट'आनो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जे मट', जों गोजोन खौसेथि आरो जौगानायखौनो लानानै जों दिनै आवगायदों आरो खौसेथिनि गेजेरजोंनो जों दिनै आवगायगासिनो दं। बेवहाय सोरबाया फेक्सन वाइसै लादोंबा बुंदोंब्ला बे गावनि खोथा, खिन्थु जोंनि अर्गेनाइजेसन हिसाबै जेसेबां जोंनि सोद्रोमाफोर दं, मोनसे थांखिजों खामानि मावबाय थादों। फैबाय थानाय समावहा थोंजोङै एक्स एनडिएफबि हिसाबै बिसायख'थिफोराव बाहागो लागोन नामा थोंजोङै? एक्सुवेलि बे बिसायख'थिनि बेलायाव जोङो सम आरो थासारिया माने जेब्ला फैगोन जोंनि गेजेराव डिसाइड खालामगोन। आरो जोंहा जेंनानि सायावनो जे खामानि मावनांगौआ बहुद दङ, दा बेखौ लानानै अर्गेनाइजेसनेलि जोङो जेबो डिसिसन जों लाथ'वाखै। आरो दिनै बेनि बेलायाव जोङो जेबो कमेन्टखौ होथ'नाय नंलिया आरो।